हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौनो शेयार खालामनो सानदों जे एपीएससी कम्बाइन्ड कम्पिटिटिभ सिलेबास जा देग्लायनि 2023 खालि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन जे बिनि सिलेबास माखासे निउ आपडेट लानानै फैदों लोगोफोर। दायो नोंथांमोना 2023 नि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ बे एग्जामनि थाखाय माखासे सिलेबास जा बे सिलेबासखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन बे भिडिअनि गेजेरजों। जायफोर बिथांमोना गोदान स्टुडेन्टस एबा गोदान एप्लायार बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ निस्सय हेल्पफुल जागोन, आं बेखौ आसा खालामो। जाहाथे नोंथांमोना मिथिखानाय एबा रोंखानाय एबा बुजिखानाय बैफोर बिथांमोना एबा नोंथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। दायो बे भिडिअआ गोदान स्टुडेन्टसफोरनि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं आसा खालामो। जाहाथे नोंथांमोना हेल्प मोनोब्ला एबा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे नोंथांनि लोगोनोबो नोंथाङा हेल्प होनो हानाय बादि। दायो जों एपीएससी बे एग्जाम एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ नोंथाङा गिबियाव जोङो माबोरै होनांगौ एबा बे एग्जामा मा टाइपनि जायो होनबा गिबियाव जोंहा फार्स्टआव प्रिलिमिनारि एग्जाम जायो। बेवहाय पेपार 1 आरो पेपार 2 मोननै पेपार्स एग्जाम लिरनांगौ। बेवहाय अबजेक्टिभ टाइपनि एग्जाम जायो। बेनिफ्राय मेन्सआव मोननै एग्जाम जागोन। बेवहाय रिटेन्स एन्ड इन्टारभिउ। आफ्टार मेन एग्जामाव जाहैबाय आफ्टार रिटेन नोंथाङा इन्टारभिउ लागोन। बेवहाय स्पेशेल टेस्ट बे इन्टारभिउआ। बेनिफ्राय प्रिलिम्स एग्जामाव नोंथाङा 200 मार्क्स मोनसे पेपाराव 200 मार्क्स आरो 2 आवार्स मोनगोन नोंथाङा। बेनिफ्राय मेन एग्जामिनेसनाव जोंहा गासै 6 पेपार नोंथाङा मोनगोन। दायो जों गाहायाव फारि फारि नायलांनोसै। दायो डेट अफ एग्जाम होननानै बुङोबा जोंहा 26 मार्च 2023 सानडे खालि बे एग्जामखौ हेल्ड खालामनाय जागोन। टाइप अफ कुइसन्स बेवहाय अबजेक्टिभ टाइप्सनि जागोन। ओमफ्राय नं अफ कुइसन्स पेपार बेवहाय 2 पेपार्स 1 आरो 2। 1 आव जाहैबाय जेनेरेल स्टाडिज 1, जेनेरेल स्टाडिज 2। बेवहाय मोननैयावबो 200 मार्कनि जागोन। टटेल 400 मार्कनि नोंथाङा एग्जामखौ होनो नांगोन। गाहायाव नुदों जोङो 400 मार्क्स टटेल गासै बे 200 मार्क्स इज माने मोनसेयाव 200 मार्क्सनि जागोन। ओमफ्राय डिउरेसन्स पेपार मोनसेयाव नोंथाङा 2 आवार्स मोननाय जागोन। बेनिफ्राय नेगेटिभ मार्क्स दङ। मोनब्रै मिस्टेक खालामोबा नोंथाङा 1 नाम्बार बेयो माइनास जागोन 1 नाम्बार। बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नायदो एग्जामनि सेन्टार्सखौ बेहाय मेनसन खालामखादों। नोंथाङा नायनानै लादो एबा बे पिडिएफ फाइलखौ आसाम केरियार अफिसियेल वेबसाइटनिफ्राय नोंथाङा बे नटिसखौ नायनो हागोन एबा डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा सिलेबास वाइसै नायोबा जों नुनो मोनो बेवहाय देखायफिनखादों पेपार 1 आरो पेपार 2। पेपार 1 आव मा थागोन आरो पेपार 2 आव बिनिफ्राय माबायदि दाननाय जागोन 30निफ्राय 35% आसाम स्टेटनि सोमोन्दो गोनां माखासे जिके जागोन होननानै बुंदों। स्टेट जिके। बिनिफ्राय जेनेरेल स्टाडिज 2 आव दङ जोंहा नोंथाङा 33% बानो नोंथाङा क्वालिफाइड जागोन मेन्स एग्जामनि थाखाय एबा बे पेपारनि थाखाय। दानिया जोङो गाहायाव नायलांनोसै। जोङो बेवहाय माखासे बेहाय नुनो मोनदों नोंथाङा आसाम केरियार अफिसियेल वेबसाइटआव नोंथाङा बेखौ नायोब्ला नोंथाङा बेनि गेजेरजों डाउनलड खालामनानै लानो हागोन। जेनेरेल स्टाडिज 1 आरो जेनेरेल स्टाडिज 2 बेनि माखासे कन्टेन्ट्सखौ नोंथाङा बाव डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो मडेल पेपारबो नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनि गेजेरजों। बेहाय नुनो मोनदों नोंथाङा जेनेरेल स्टाडिज 1 आरो जेनेरेल स्टाडिज 2 बेयो। बेनिफ्राय गाहायाव जोङो नायनो हाबावो। दानिया जों बाव नुनो मोनदों बेवहाय मेन्स एग्जाम होननाय लोगो लोगो बेवहाय रिटेन टेस्ट जागोन। रिटेन टेस्ट आफ्टार रिटेन टेस्टनि उनाव इन्टारभिउ टेस्ट एबा पार्सनेलिटि टेस्ट बेवहाय डिसकासन एबा कनभारसेसन जायो। बेवहाय नोंथाङा बेवहाय इन्टारभिउ जागोन सावरायलायनायनि। रिटेन एग्जामिनेसन रिटेननि सोमोन्दै जों बेवहाय नायगोन। दायो जों बे गासैबो प्रसेसफोरखौ बेवहाय रायखांजोबनाय जाया, मानो होनबा जों भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। बेनि थाखायनो जों गुसुं जेसे हायो एसे जों बुजिथावना माखासे खोथाफोरखौ एबा गोनांथिखौल' जों सावरायगोन। दायो जोंहा रिटेन एग्जामिनेसन जोबखांनायनि उनाव एबा नोंथाङा सेलेक्ट जाखांनायनि उनाव नोंथाङा मेन्सआव जोङो फैयोब्ला नायदो जोङो मा मोनो। जोङो बेवहाय 6 पेपार जोङो मेन्सनि थाखाय एग्जाम लिरनांगोन। बेवहाय इसे टाइपनि जायो
मेन्स एग्जामा इसे टाइपनि जायो आरो बरनायलु एबा डिसक्रिप्टिभ टाइपनि होननानै बुंदों बेखौनो। दायो जों नायगोन मेन्स एग्जामा जोङो माब्ला जागोन जुलाइ टु आगस्ट 2023 जों बेवहायनो जुलाइआवनो मेन्सनि एग्जामखौ लिरनो मोननाय जागोन। दायो जों होनखादोंमोन जे एग्जामखौ डिसक्रिप्टिभ टाइपनि एबा अबजेक्टिभ टाइपनिबो थागोन। बेहाय डिसक्रिप्टिभ टाइपनि थागोन बांसिन इसे टाइप। बेवहाय जों मिडियाम अफ एग्जाम जोङो एग्जामखौ मा लेंगुवेजजों लिरनो मोननाय जायो होननानै बुङोब्ला जों इंलिश एन्ड एसामिस बथ मिडियाम मोननैल' जों लिरनो मोनगोन। बेनिफ्राय बुंखादों मेन्सआव 6 पेपार्स जायो। टटेल मार्क्सआ गासै 1500 मार्क्सनि आरो मोनसेयाव 250 नोंथाङा मार्क्सनि लिरनो मोनगोन। बेवहाय टाइमा 3 आवार्स जागोन, 3 घन्टा। दायो जोङो नायनो हायो सेन्टारखौ मेन्सनि थाखाय सेन्टार्सखौ गुवाहाटीयाव लानाय जागोन। डिटेल्स अफ पेपार्स फर मेन्स एग्जामिनेशन्स बेवहाय माखासे पेपार्सफोरनि डिटेल्सफोरखौ गाहायाव फारि होदों जों बेखौ फारि फारि नायलांसै। बेनिफ्राय टाइप अफ पेपारनो बेहाय इसे टाइप 250 मार्क्सनि 3 आवार्स मोननाय जायो। पेपार 2 to 5 बेवहाय टाइप्सआ जेनेरेल स्टाडिस आरो बेवहाय 250 मार्क्सनि मोननाय जागोन बेबो 3 आवार्स 3 घन्टा। बेनिफ्राय पेपार 6 बेवहाय पेपार 6आवबो जेनेरेल स्टाडिस पेपार अन आसामनि सोमोन्दै नोंथांमोना आसामनि जिके बा आसामनि सायाव माखासे डिसक्रिप्टिभ टाइपनि बेवहाय नोंथांमोना एन्सार होनांगोन एबा कुइसनखौ मोनगोन। बेहाय टाइमा जाहैगोन 3 आवार्स बेहायबो 3 घन्टा। नोंथांमोना दानिया फैदो नोंथांमोना गाहायथाराव नायफैदो। दानिया जोङो नुनो मोनबाय जे पेपार सिलेबास वाइसै पेपार 1 पेपार 2 पेपार 3 बिदिनो 6टा पेपार दङ। बेवहाय मोनफ्रोमनिबो नोंथांमोना सिलेबासनि सिङाव माखासे कन्टेन्ट्सफोरखौ नायनो हागोन। माखासे कन्टेन्ट्सफोरा सोरनि एबा सोर राइटारनि नोंथाङा फरायनांगौ अब्ला फरायोब्ला नोंथाङा कमन खालामनो हायो। बैफोर माखासे राइटार्स एबा दिहुनगिरि बिनिबो माखासे मेनसन थायो। नोंथांमोना बेखौ फल' दानिया जोङो बेखौबो नायनानै लानो हायो जे सेक्सन्स एबा बुक्स बेहाय जों मा बुक्सफोरखौ नायोब्ला जों कमन खालामनो हायो एबा बबे प्रडाक्सननिफ्राय एबा सोर पाब्लिसारनिफ्राय जों बेफोरखौ नायोब्ला मोजां जायो जों बेखौ जों बेहाय नायनो हायो। जेरै निउमेरिसि एबिलिटि बेखौ जोङो फार्स्ट ट्रेक अबजेक्टिभ एरिथमेटिक टाइपनि बियो जेनेरेल इंलिश बे अबजेक्टिभ जेनेरेल इंलिश बाय एस.च. बागची बे राइटार्सनि जों बुकखौ नायोब्ला कमन खालामनो मोजां जायो। बा रिजनिंखौ जों नायदोलाय भार्बेल एन्ड नन भार्बेल रिजनिं बेबो आर.एस. आगरवाल। बेनिफ्राय लुसेन जिके जेनेरेल नलेजखौ जों लुसेन जिके बेखौ जों नायबा मोजां जागोन। कारेन्ट एफेयार्स मन'रामा इयार बुक नङाब्ला आसाम ट्रिबुन पेपार जों बेनिफ्रायबो नट्स डाउन खालामनानै लानो हायो। मडार्न इन्डिया इन हिस्ट्रि बेनिफ्राय मडार्न इन्डिया बाय राजिब आहिर बिथांनि बुकखौ जोङो बे राइटार्सनिखौ नायोब्ला कमन खालामनो मोजां जागोन। बेनिफ्राय इन्डियान इक'नमिक्स बेनिफ्राय पाठ्य गीता दर्पण जेनेरेल स्टाडिस इन्डियान इक'नमिक बेफोरखौ बेहाय नुनाय गासैबो माखासे आयदाफोरखौ जोङो फल' खालामनांगोन 2023नि जाय नोंथांमोना APSC एप्लाइ खालामदोंमोन। दायो जों गासैबो बेहाय जों नायलांनो हायो आरो मोनफ्रोमबो कन्टेन्ट्सफोरखौ जोङो डाउनलड खालामनायनि लिंक मोनखादोंमोन बेखौ नोंथांमोना फल' खालामब्लानो जाबाय।